Haino hai takuk tai bukuk song. Norno lamsogo Mokol TV o ang Sukomoni Debruma. Paje sing tini kaisa agri farming agriculture o bobo haikai thachuk variety thachuk juda juda thachuk maldoi hino amropoli hino abo bahaikai bini growth khaiman nai bini system bono grafting hino जों ग्राफ्टिंग खालामनायनि सिस्टेम नालायनाय दा मोनखाय दाबो म करona भाइरास नि स्कुल बन्द खायजाक आबनि बागै बाराव चेरायरक दंग फरायनाय चेरायरक बर स्कुल थांमाया स्कुल थांनांया बर नग तङै परिव आबनि लगे लगे म हाय चिकन सामुं ताम सोरंमान फारि म चेरायरनो म स्टूडेंट उनो बरनो प्रैक्टिकल एक्सपीरियंस खारिनाय ताम खाय जों गोबां थाचुक जिनि फल म बेलाय म थाचुक जाथानि बेलायनो खोतै गाहाम आम्रपलि जात बनो बाहायखाय जों ग्राफ्टिंग खायनाय आबो सिस्टेम नो स्टूडेंट उनो जों प्रैक्टिकल खाय पुइलाव ताम खायनाय सिनि लकेलो जे बुफां जों थाजुक जाओ ओ थाजुक बुस्लैनो पुइला गायना नांनाय हावो गायै अबो हाय बुफां तरखांखाय मिनिमाम रमदि 7-8 मासनि जे चारांनाय आचाराव जों ग्राफ्टिंग गाहामखायनो खायमान ओंया फनो बुफां 2 फुट हयते 3 फुट बुफां सुखा हंखांखाय आजागाव ग्राफ्टिंग खायनानै बेलायनो गाहाम जरा आम्रपलि थासुंनि बसक ब जागानि तुबनाय हिंखाय लकेलो आम्रपलि बुफां बोथाय थाइजागनि इंना नांनाय बिनि बसकनो मातुबनाय हिंखाय आ बसकनो बाबिंनै जाको कुबुबाय रावै माखिबिनाय और रामा जागावो याक बाय तातांगि याकनि बैक्टीरिया ओ राजागो नांखांखाय आबो उलो सगै फानो बुमुगनायां थानानै बेलायनो चान्स गोबां थाइसुकनि बुकुर खुखांखाय कासा तै हायरि मिनिमि मानि अंखरो आबनो केमियम लेयार नो आ केमियम लेयार स्टकनि ताइ ओ आम्रपलिनि बसकनि जे केमियम लेयार आबो बुकुर बाय बुकुरनो साइड फासिङो काहामखाय मिलिखाय मिलिरुइ गोसों बाय खावै टाइट खायै कराखाय खावै रिनाय नाजी तबुक आम्रपलि ग्राफ्टिंग खायमानि बसगो 20 हयते 25 दिननि उलो बसगो ब्लाय कलै रेनानि जे आंखा खायो ताको बुकुक सं नरक म ग्राफ्टिंग पद्धति सिस्टेम नुगै नरक हामजाखना नरक हामजाखि तंखाय मकल टीवी यूट्यूब चैनल नो सब्सक्राइबर खायदि ताइ लाइक रेडी जतनो हामबाय खुलुमका।